हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनखौ नेचार पाब्लिकेसनाव बरायनानै लाबाय दा बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो लानाय जादों माखासे खौरांफोर गोनांफोरखौल' दा बेवहाय नुनो मोननाय जागोन जोबोद खम खौरांबाबो नोंथांमोननो बाहाय गोनांखौल' होनाय जादों जे आसामाव लकडाउननि खान्थिखौ सोलायबाय होनदों DY 365 खौरां बिजोङाव फोसावनाय बादिब्ला दाननि हथात मासनि सेथि सप्तानि सुनिबार आरो थामथि सप्तानि सुनिबारखौ खुला दोनगोन होनदों नाथाय नैथि आरो ब्रैथि बेयो बन्द थानाय जागोन नैथि आरो ब्रैथिया बन्द थागोन बेनिफ्राय थामथि आरो सेथिया खुला थानाय जागोन आरो खुलानि बेलायावहाय गासैबो सरकारि अफिस बेजों लोगोसे गासै बेंकफोरानो बेयाव खुला थानाय जागोन होनदों लिरनायाव नोंथांमोनहा थामथि नुदों जानो हागौ बेयो नङा नैथिसो जानांगौमोन नैथि आरो ब्रैथिया बन्द थागोन थामथि आरो सेथिया खुला थागोन बे सुनिबार खालि बाखियाथ' गासिबो खुला जोबखा अब्ला बन्द'आ खालि रबिबारावल' जागोन नैबे रबिबारावल' नैबे साननैनि थाखाय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन आसाम सरकारा दिनै गासै सा 5319 सा प्राइमारि टिचार बोथ LP आरो UP आपार प्राइमारि आरो लवार प्राइमारि मोननैनिबो एपइन्टमेन्ट होनाय जाबाय फोरोंगिरिफोरनो गासै 5319 सा फोरोंगिरिफोरनो दा बेखौ बिथाङा श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मन्थ्रिया फोसावनानै होनाय जादों एबा राननानै होनाय जादों दा बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन साख्रिनि रादाबनि बेलायाव दङ फारिथांनि एडभार्टाइजमेन्टआव बाहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा गोबां भेकेन्सि दङ बाहाय एप्लाइ खालामनायनि बयनिबो गोबां चान्स मोनदों ST आवबो गोबां चान्स दं बेखौ खालामना लायोब्ला जोबोद मोजां जागोन बे जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि कमिशनारेट अफ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनि थाखाय बेखौ होनाय जादों बेयावहाय गासै 28 आगष्टनिफ्राय एप्लाइआ जागोन आरो 17 सेप्तेम्बराव बियो जोबहैगोन हर गेजेरसिम सोलिनानै थागोन बेनिफ्राय बिथांमोननि वेबसाइटआ दङ www.rural.assam.gov.in बेनिफ्राय मा पस्ट दं बेहाय बबेयाव बेसेबां दं बेखौ फारि नायना लाब्लानो जाबाय गासै गोबांथार दङ नैबेहाय गासैखौ होनायबो दङ गासैखौ नायथ'नो नांला गावबागाव भेकेन्सि वाइस नायनाया साबसिन जायो नाथाय नोंथांमोना पे स्केल नायनो लुबैदोंबा बे पे स्केलखौ नायनो हानाय जागोन एसिस्टेन्ट ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार दङ BDO पन्चायत लेभेलनि 39टा भेकेन्सि दङ गासै 14,000 to 60,000 प्लास बेनिफ्राय GP दंबावो ग्रेड पेआनो 7,600 दङ बेनिफ्राय एसिस्टेन्ट ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार WNC बेयाव दङ बेफोरखौ नायथ'नो नांला नोंथांमोना बे गासैसो बेनिफ्राय गाहायाव नायबानो जाबाय गाहायाव नैबे केटेगरि वाइस दङ बाहाय ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार पन्चायतनि थाखाय ST प्लेननि थाखाय टटेल 4 मोनब्रै दङ बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय RFW बेनिफ्राय ओरैजाय एसिस्टेन्ट ब्लक डेभेलपमेन्टआवबो दङ बाहायबो 5 बेनिफ्राय 3 नाम्बारनियावबो एसिस्टेन्ट ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार बेबो सेनियर गाउन सेबकनि बेयावबो दङ ST प्लेननि थाखाय गासैयावबो बुरजा दा बेफोरखौ गोबाङानो दंखायो नायना लाब्लानो जाबाय बेनिफ्राय सोरहा जेखौ एप्लाइ खालामनो बेखौ नायबानो जाबाय दा बेनिफ्राय नायनो गोनां दंबावो बाहाय इलिजिबिलिटि क्राइटेरियाफोराव दङ केन्डिडेट मास्ट बि सिटिजेन अफ इन्डिया बेथ' जाखागोनखा साफ्रोमबो मिथिखागोन भारतनि नोगोरारि जानांगोन आसामनि नोगोरारि जानांगोन बेनिफ्राय दासिमबो थाबाय थानाय जानांगोन बेनिफ्राय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड थानांगोन एक्सचेन्ज कार्डआव जाय डिस्ट्रिक्टनिफ्राय होयो बेखौ बयबो मिथिखागौ एक्सचेन्ज कार्ड नांगौ बेनिफ्राय नैबावहाय इडुकेसनेल क्वालिफिकेसनफोरखौ नायनो गोनां दङ बेफोरखौ नायोबा नुनो मोननाय जागोन इडुकेसनेल क्वालिफिकेसनाव गोनाङा बे ग्रेजुवेट जाबानो जायो जायखिजाया डिसिप्लिननि जायखिजाया स्ट्रिमनि नाथाय गाउन पन्चायत सेक्रेटारिनि थाखाय बेयो कमार्सनिफ्राय ग्रेजुवेट जानांगोन कमार्स लानाय जानांगोन बेनिफ्राय माखासेया नांगौआ जाहैबाय लकेल लेंगुवेज नांगोन होनब्ला आसामनि थाखाय बेंगलि नांगोन बर' नांगोन एसामिस रोंनांगोन आरो बेनिफ्राय इंलिश नांगोन आरो हिन्दीयाथ' हिन्दी जाखागोनखा बेथ' नेसनेल लेंगुवेज आरो बेनिजों रिजनेलाव हिसाबै एसामिस बेंगलि आरो बर'आ जाहैबाय बर' मेजरिटि गोनांथि जानो नांगोन बेनिफ्राय बेंगलिया बराक भेलियाव बियो बांसिन गोसारगोन आरो इंलिशआ अल आसाम जागोन बियो बेनिफ्राय एसामिसआथ' एसामिस कम्पालसारिखा स्टेट लेंगुवेज जिहेतु बेनिफ्राय फिजिकेल फिटनेस एसे नांगोन बाहाय दङ बेनिफ्राय हाउ टु एप्लाइआ जाहैबाय अनलाइननि गेजेरजों बियो सोलिगोन दा बेखायनो बेयाव अनलाइनाव डकुमेन्ट्सफोर बिनायफोरखौ गावबागाव नायना लाब्लानो जाबाय सिगनेचार नांगोन मा नांगोन बेफोर गासिबो अनलाइन एप्लिकेसनाव जायफोरा अनलाइन एप्लाइ खालामो बेखौ मिथिखाजोबगौ बियो एसेग्राब गोब्राब नङा खोन्थानांगौनि आं बांद्राय गोनां नङा होननानै सानदों मानो होनबा बेखौ
एप्लाइ खालामनाय समावहायनो मिथिखाजोबगोनखा। जोंहा मा मा नांगोन रेडि खालामनांगोना बेयाव नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय। SSLCनिफ्राय जेसेबां सार्टिफिकेट दं बुथुमनानै लाखाजोब, PDF फाइल नङाबा फट'कपि खालामनानै लाखाजोबदो। लाखाजोबखांनायनि उनावहाय नोंथांमोना मबाइलजोंनो एप्लाइ खालामनो हायो। गुगोल क्रमखौ डेस्कटप मुडआव दोननानै लाब्लानो जाबाय, बेनिफ्राय एप्लाइ खालामबानो जाबाय। एप्लाइ खालामनाय समावहाय जेसेबांनाखि मा नांगौ बेयावसो फैखागोन। साइज बिनाय मा बिनाय बेयाव एप्लाइ खालामनाय समाव बानायनानै लाब्लानो जाबाय थाब। बेनिफ्राय गासैखौबो जेलाना जाजोबगोन बेनिफ्राय नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनानै जाबाय। बेखिनि दा बेबायदि खालामनानै ला बयबो। आरो एप्लाइ खालामनाया गोनांथि जायफोरा ग्रेजुवेट बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय जागोन साफ्रोमबो। जिहेतु बाहाय STनि थाखायबो गोबांथार पस्ट बा गोबांथार भेकेन्सि दङ। दा बेनि थाखायनो साफ्रोमबो STफ्रा बानायनाया गोनां जानानै दङ। नङाब्ला STनि खथायाव गुबुना हाबफैनो हालायगोन। दा बेफोरबायदि दा जोंनि STफोरा फ्राय बेफोरखौ बांद्राय गोसो होआ, नाथाय जों बांसिन गोसो होनांगौ। आरो प्लेनावथ' आसामाव बर'आनो हायेस्ट दंखायो, बेखायनो बर'फ्रानो बांसिन मोननायनि चान्स थायो। दा बेखायनो साफ्रोमबो खालामना लाब्लानो जाबाय। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।